खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव खुलुमनाय आरो बरायनायखौ गासैनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै जों थाइजौ फिथाइ जानो नागिरदों। दा जों थाइजौखौ हानो लांनोसै। बिदिब्ला लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोसे अननानै भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होनो दाबावदो लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। 네, 된다 이게 자자네. थाइजौखौ हाननानै लाबोबाय जों दा नै फोथाराव बे लांदां फोथाराव जानोसै जों। आंना बिबोनां सासेया लेमगासिनो बिबाजैखौ मा राजादियाव जाहोयोनो बिसोरो नों लेमनाङा बाजै भिडिअखौल' लाबाय था होनलायदों। नै आरो सासेया सुखिगासिनो। आंना बिबोनांफोरा मार मोजांलै मिथाइबो लाबोनानै होफैयो बाजैया मिथाइ मोनजायाखै खोमा होननानै। ओमफ्राय लोगोफोर बैयावनो न' फिसा फिसा नुहुरदोंना बे न'आ जोंनि रौमारि दखान आरो रौमारि बाजार जायो। इयाव सनिबार बाजार जायो। गाबोन सनिबार ना गाबोन बाजार जागोन इयाव। ओमफ्राय नै इयाव दङ सिनि फानलु संख्रि हालदै मोजां लगायनानै जानोसै जों नै थाइजौ। आंना बिबोनांफोरा खालामगासिनो। ओमफ्राय आंहा जिरायनानै आराम जानोसै आरो बिबोनांमोननि अननायाव। बानलु माने गोथावथार गोखैबो। जादो मोजां मोजां ना आंना बिबोनांमोना कमेन्टआव खिन्थाहरदे लोगोफोर। नांगौबा सासे सासे हरगोन आं ओमफ्राय साख्रि मावनायसो जानांगोन।